हेलो गाइस वेलकम बैक टू माय अनदर वीडियो। तो नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे गोदान भिडियो लानानै फैबाय। दिनै माने आब' भूमिका आरोना आब' भूमिकाया जेम्स एक्टरखौ बोराय होनना बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय बुंनायाव आदा जेम्सआ ओरैबायदि मोजां रिप्लाइ होदों, माने रेपदों आरो बेबो खोथाजों नङा, रेपदों, रेप खालामनानै मोसालायनानै आदा जेम्सआ रिप्लाइ होदों आब' भूमिकाखौ। तो नायलांबाय थादो भिडियोखौ, नायदो आदा जेम्सनि रेपखौ, बिराद मोजां जाखादों, पुरा फैंटास्टिक। आदा जेम्स जय हो। नायलांबाय थादो भिडियोखौ। बेनिफ्राय आं दा बारा जेबो बुंला, रेप संखौ स्टार्ट खालामसै। सोर जाखो बबेनि जाखो जेम्सखौ बोरै बुंनाया? ओ यस, समझ रहे हो ना? आं बोरायबाय, सानजानिसो जाखो ना सोनाबानिसो जाखो, सिख्लासो जाखो ना हाबा जाखोन्दासो जाखो? यो सिख्ला जोंनि बर' हिनजावफोर बायदि, बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव माइ गायनो ओंखारब्ला, खोथिया फुनो ओंखारब्ला साननैयावनो मोखाङाव नालेखा बाजोबगोन। यो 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 बिमा बिफानि सायाव न' सिङाव साया सिङाव थानानै मोनजागोन खोमा आराम। यो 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 जेब्ला बर' हिनजावफोर बायदि, बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव खामानि मावनानै न'खर दानांगोन, न'खर सालायनांगोन, गावनि गथ' गथायखौ नायनांगोन, अब्लानिया बुजि मोनगोन। अय सिख्ला बबेनि जाखो नोंलाय? सोनाबानिसो जाखो ना सानजाहानिसो जाखो?